बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। सेथियाव दङ। मैया थांनाय 11 खालार बृहस्पतिबार खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय तिनालि खांख्लाबादायाव खुंफुंजानाय APPLनि मोनसे जथुमानि गेजेरजों एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिजों लोगोसे बारग' बुंथिगिरि पनिन बर' आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' दैदेनगिरिफोरजों लोगोसेनो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि सुबुंफोरा प्रमद बर'नि दैदेननाय APPL राजखान्थि हान्जाखौ मोजां मोननानै 2000निबो बांसिन सुबुंफोरा बे हान्जायाव हाबफैदों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुङो दि बिटिआरआव मोनसे जाख्ल'नाय गैयै गोग्गो सोरखार खुंगोन होननानै आरो बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय 30 लाख नोगोरारिफोरनो जौगालु लाबोगोन होननानै फोरमायो। लोगोसे बिथाङा बिटिआरनि सागानगिरि एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिनि UPPL दोलोआव हाबफैनायखौ जोबोर गोजोननाय फोरमायदों आरो इयुनाव UPPL दोलोआ मोनसे गोख्रों राजखान्थि हान्जा महरै रायजो राजाफोरजों नाजावजागोन होननानैबो बुंथिबावो। आरो गोदानै UPPL दोलोआव हाबफैनाय एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिया बुङो दि एबसुआव गोलाव सम खामानि मावना बर' हारियाव गोबांथार बिहोमा होनायनि उनाव बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्ति खालामनाय उनाव राजखान्थि फोथाराव फैना बिटिआर ओनसोलाव रायजो राजाफोरनि जौगालु हाबाफारि मावफुंनो हागोन होनना मिजिं थिदों। नैथियाव 1 मार्चआव खुंफुंनाय जागोन रायजो सभानि मोनसे मासिनि बाइ इलेक्शन। BPF दोलोनि MP बिस्वजित दैमारिया BJP दोलोआव हाबनायनि उनावनो रायजो सभानिफ्राय बिबान एंगारनायनि उनाव मोनसे मासिया लांदां जानानै दं। बिसायख'थिनि सान फोसावनायनि उनाव बिसायख'थिनि बिजाथि महरै दुलाल पेगुआ होदों फोसावलाय। BJPनि जानानै रायजो सभानि बिसायख'थिनि थाखाय नमिनेशन बिलाइ लादों बिस्वजित दैमारिया। मख'जाथावदि नमिनेशन होनायनि जोबथा साना 18 फेब्रुवारि। एखे रोखोमैनो 19 फेब्रुवारियाव आनजाद खालामनाय जागोन नमिनेशन बिलाइ। सोरबा बिजाथिया जुदि नमिनेशन बिलाइ बोखारनो नागिरो अब्ला बिथाङा 22 फेब्रुवारियाव गावनि नमिनेशन बिलाइ बोखारनो हागोन। थामथियाव मैया थांनाय 11 खालार बृहस्पतिबार खालि क'क्राझार जिल्लानि तिनालियाव खुंफुंजानाय UPPL दोलोनि मोनसे मेलनि हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु UPPLनि आइजो दैदेनगिरि बिना गयारिया बुङो दि बिटिआरआव हौवाफोरजों लोगोसे हिनजावफोराबो समान मोनथायखौ मोननो हागोन। लोगोसे बिथाङा बुंबावो दि फैगौ बिधानसभा बिसायख'थियाव UPPL दोलोनि आइजो गांखंआबो मैखोमै बाहागो लागोन होननानै। ब्रैथियाव मैया थांनाय 11 खालार खालि भारतनि मिरु नखर मन्त्रि अमित शाहआ चिरांनि सासे धोरोमगुरु आरो मस्ट वान्टेड सुबुंनि न'आव स्रोदै दावबायफैनायखौ लानानै चिरां जिल्ला कंग्रेस दोलोनिफ्राय गोख्रों रावजों सोंखारिदों। भारतनि सासे नखर मन्थ्रिया सासे दायनिगिरि सुबुंनि न'आव दावबायफैनाया आयेननि बेरेखा जादों होननानै कंग्रेसआ अजद दैखांदों। नखर मन्त्रि अमित शाहआ जायनि नखराव फैदों बे सुबुङा गोबां दायजों लोब्बा थानाय होननानै बिथांमोना बुंथिबावदों। जाय BJP सरकारा भारतआव मोनसे हादर आरो मोनसे फिरफिला गायसंनायनि मोन्थोरजों खामानि मावगोन होननानै बुंदों। नाथाय बिनि उल्थायैसो नुनो मोन्दों होननानै कंग्रेस दोलोनि गाहाय नेहाथारि अनिर्बान सेन बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों। बाथियाव भुटानाव दालां बानायनाया बायग्रबनायजों 3 भारतीय मावसुमाफोरा थैदों आरो 6खौ गोमादों होननानै मिन्थिदों। जाब्रबथाय जायगायाव रैखाथि होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ होनना मिन्थिदों। रैखाथि मावसुमाफोरा दालांनि जाब्रबथायाव होसिनजानाय 3 सुबुंफोरनि गोथै सह'खौ बोखांनो हादों। थांनाय बुधबारखालि जायगानि पुलिसनि फारसे बे खौरांखौ मिन्थिनो मोन्दों। राजधानी थिम्फुनि खोला सोनाबाव वांसुं दालांखौ बानायनाय जादोंमोन। पुलिसनि बिबानगिरिया फोरमायनाय बायदिब्ला खावसे बानायनाय दालांआ थांनाय मंगलबारखालि गोदोदों आरो आथिखालाव गोमानाय मावसुमाफोरखौ नागिरगासिनो दं होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोन्दों।
बे दालां गोदोनायनि जाहोनफोरखौ दासिमबो मिथिनाय जायाखै होनना पुलिस बिफाना सुलुंनि गेजेरजों फोरमायदों। दथियाव तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय कुमारीकाटा खैरानि सप्ताहि बाजाराव आयेन बेरेखायै जौ गोजा जौ गोराननि हेंथायै कुमारीकाटा पुलिसा हरखाब संदानदों। बे संदाननायाव गोबां लिटार जौफोरखौ बोखांनो हादों होनना सुलुङा फोरमायदों। कुमारीकाटा पुलिस बादानि बिबानगिरि नीलव जतिनाथनि दैदेननायाव पुलिसनि मोनसे सांग्रां हान्जाया बेलासि समाव खैरानि सप्ताहि बाजाराव हाबनानै संदानो आरो बेवहाय 70निख्रुइ बांसिन लिटार जौ बोखांनो हायो होनना मिथिनो मोन्दों। बोखांनो हानाय जौखौ उनाव पुलिसा खहा खालामदों होननानै फोरमायदों। मख'नो गोनांदि थांनाय माखासे समनिफ्रायनो बे ओनसोलफोराव आयेन बेरेखायै जौ फालांगि खालामनाया सोलिबाय थादोंमोन। बेनि उनाव बे रोखोमनि फालांगिया सुलुंनि नोजोराव गोग्लैनानै गोबां अजदआव पुलिसनि फारसे थाङो आरो उनाव पुलिसा गोख्रों नोजोरजों खैरानि बाजाराव संदानहैयो होनना मिथिनो मोन्दों। स्निथियाव मैया थांनाय 11 खालार बृहस्पतिबार खालि मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानाय ISL जोलुर बादायलायनायाव ओडिशा एफसिआ 2 गल सोनो हादों आरो बिनि हेंथायै गेलेनाय केरेला ब्लास्टार एफसिआबो 2 गल सोनो हानानै मोन्नैबो टीमा ड्र जालायनो हादों। आरो दिनै मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानो गोनां ISL जोलुर बादायलायनाया मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव इस्ट बेंगल एफसिनि हेंथायै हायद्राबाद एफसिजों गेलेनायखौ नुनो मोनगोन। लोगोसे दिनैनि ISL जोलुर बादायलायनायाव जोंनि बर'नि आगोमा फिसा हलिचरन नार्जारियाबो हायद्राबाद टीमनि जानानै गेलेनायखौ नुनो मोनगोन। 8थियाव फैगौ 18 फेब्रुआरि खालार बृहस्पतिबार खालि हादोर नाङै 4 घन्टानि थाखाय रेल गारिनि सिबिथाया बन्द थागोन। बे बन्दखौ फोसावदों सोमावसारारि आबादारिफोरा। सोमावसारारि आबादारिफोरा 18 फेब्रुआरि खालि साननि 12 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम हादर नाङैनो रेल सिबिथायखौ बन्द लाखिनो थाखाय खावलायदों। लोगोसेनो बे सोमावसारनायखौ रेल रक मुं होदों सोमावसारारि आबादारिफोरा। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।